आलो मानसि ओजों आदामोन दंलाबायो लागाय नङा आदा इउनिभार्सिटि मजायानो आलदा ना आलदा मजायानो गोलोमलाजोब्बाय नै wah berubah bina nama kasih tidak gelap jebai nice club dah university photographer let's go mau sana बैसोर माखासेयाव थांखो अ सिगाङाव दंमोन नै वा मजा नै दंफां सारि सारि गार्डेन वाव ओरैनो हालाय ओइ ओरैनो हरलाय एसे फार्स्ट टाइम फैबाय नै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गाफैबाय दिनै आगान होफैबाय एन्ट्रेन्स एमएनि एन्ट्रेन्स होफैदों गाइस नायसै र' दा माबायदि जायो मोजां जानाय बायदि ओरैजों आदा दं नै मोजां जानाय जेरै दै ओंखाम मोजां ओरैजों आब'मोन दं गासिबो समान जोबखा वाइटखौ होनदोंना टट'जों फैबा जायोमोन नोङो नामा जौआरोनि नायदो नैबेनो फट'ना फैगासिनो मेरला आरोना बियो होमबा ना आदा नैबेनो Sore. Onkam na mane? लिरखांबाय नै एग्जाम जोब्बाय दंलाजोबो आरो अखा हादों अखा नै अखा हानायखाय थांथ'नो हायाखै नै अखा थाइफ्रिगासिनो फ्रि फ्रिनो हरैजोंबा माखासे ना हरैजों दा हनै नोंथ' मोनथिया जाहैबाय आदा जाहागो 200 अखा हानानै देन्जार जोब्बाय नै Pura burka nama. Memang warna layu, bisa. Size ternak. Lulus tuh nih.
लोमला जोब्बाय नै सान्दुं गोसा गोगोम मानसि नै दंलाजोबो जेरैबो बबेनि दं बयबो माया मोनसे गिफ्ट दिलैनि आंखौ नैबाव थांसिनो वाव नै बेयावबो फैफेराखैमोनलां दिनैसो फार्स्ट टाइम नै कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर मा होननो माखौ थगायनो ना मा होनो आदा खोमोहायाखै नोंनि सावगारि फोरमायनो हायै गोसोनि राव लिरनानै दोनबाय आंनि बिखायाव नोंनि मुङादि लिरथुमना दोनबाय आंनि रेबसुंला रेगा थालांबाय आंनि जिउआव रोमै रोमै जाखांफैसै दिनै नोंनि बै होनाय रादाब नों फैफेरबाय दिनैसो फार्स्ट टाइम ना मोजाङानो एसे बेरायनो बेलासियावसो मोजां जागोन बांसिन बेरायनो बरिया जागोन बेयाव जोंहाथ' दा गोजाननि जाहैबाय सान्दुं गोसाबाबो बेरायलांबाय खोमोहायाखै नोंनि सावगारि फोरमायनो हायै गोसोनि राव लिरनानै दोनबाय आंनि बिखायाव नोंनि मुङादि बेरायनानै फैबाय लोगोफोर एसे ओमफ्राय सान्दुंआबो जि गोसा नै नायजाला अबस्था खाराब ओरैजों दै दं नै बरिया रेलाव साबसिन नुयो गाइस नोंथांमोनाबो नायफैदो जाय जाय फैयाखै ओमफ्राय जाय जाय फैदों बेखौथ' मिथिखायो जाहैबाय थ' लोगोफोर भिउआ मोजाङानो जों दा दस्रायाव थांसै आरोना बेनिफ्राय जों थांनोसै बे खाथियावनो इन्ट्रेन्सबो जाखादोंमोन नालाय ओरैनो हाबलांबाय नै गोसोफागुना जावलिया मानोबा उरां फारां गोसोफागुना जावलिया मानोबा थोंहां फैहां बोथोरा सफैलायबाय खासि बिबारावहाय नांबाय बोथोरा सफैलायबाय खासि बिबारा